मणिपुराव सोमजिनाय हिंसायारि जाथायनि सायाव गोजोन थासारि फैफिननांगौनि थाखाय क'क्राझाराव आर'ज गाबनाय हाबाफारि बानजायदों। क'क्राझार सहरनि क'क्राझार सरकारारि गोजौसिन आरो थांखि गोबां फरायसालिनि गोबां गेलेग्रा फोथाराव इन्टार चार्च वुमेन पीस कमिटि अफ लवार आसामनि बानजायनायाव गोजोननि थाखाय आर'ज गाबनाय आरो कैंडल लाइट विजिल हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव बिटिआरनि गुबुन गुबुन हारिनि ख्रिस्टियान गोबां आइजोफोरा आखायाव प्लेकार्ड बेनार लानानै मणिपुराव कुकी आरो मैती हारिनि गेजेराव सोमजिनाय हिंसायारि जाथायखौ दुखु फोरमायनायजों लोगोसे बिटिआरनि दाब दाब जायगायाव जिनाहारि सोमजिनाय दुखुनांथाव थासारिखौ नोजोर होनानै गोजोननि थाखाय आर'ज गाबनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारियाव गोजोननि थाखाय आर'ज गाबनाय हाबाफारियाव क'क्राझार चिरां बाक्सा उदालगुरि जिल्लानि ख्रिस्टियान धोरोमारिफोरजों लोगोसे बङाइगाव जिल्लानि आइजोफ्रा खौसेथियै बाहागो लायो। जोङो निउस मिडियाफोरनिफ्राय जोङो खोनानानै मोनबाय थादों थांनाय 3 तारिख मे मासनिफ्रायनो मणिपुराव मोनसे आनरेस्ट दुखुनांथाव जाथायफोर गोबां मानसिनि जिउ गोमानाय न' बां सावजानाय मानसिफोर गोरलै गोरलै गथ'फोर गोबां खस्थ' मोननायफोरखौ जों खोनानो मोनदों। मानसिफ्रा न' बां खामजानानै फरायसालिफ्राव थांनो हायाखिसै आरो माखासे गाज्रि गाज्रि जाथायफ्रा लाइक भायलेन्स कनफ्लिक्ट बे दाबो जागासिनो दङ। गभर्नमेन्टआ जोबोद सेस्था खालामगासिनो दङ बेवहाय शान्ति लाबोनो थाखाय बिथांमोनखौ जों साबायखर होयो। नाथाय दुखुनांथाव दाबो मणिपुराव शान्तिया सफैथ'वाखै, गोजोन थासारि बेवहाय दाबो सफैयाखै। बेनिखायनो जोङो लवार आसामाव थानानै मणिपुरनि थाखाय जों जेबो बेबादि खालामहरनो हाया। नाथाय जों जोंनि इसोर आफाखौ फोथायो। आफा इसोरनाव जों आर'ज खालामनो सानदों जाहाथे इसोरा बिभिन्न मानसिफोरनि गेजेरजों रोखोम रोखोम गभर्नमेन्ट एजेन्सिफोरनि गेजेरजों रोखोम रोखोम पिस मेडिएटरफोरनि गेजेरजों मणिपुरावहाय गोजोन थासारिखौ जेन लाबोयो। बेवहायनि मानसिफ्रा जेन गोजोन थासारियै खामिनो हाफिनो नैबे हास्थायनायखौ लानानै दिनैहाय बे ओनसोलनि आइजोफ्रा इन्टार चार्च वुमेन पिस कमिटिनि लिंथुमनायाव गासैबो गिर्जा होनब्ला बिभिन्न डिनोमिनेशन्सफोर थायो, बाप्टिस्ट, केथलिक, लुथारान, प्रेसबिटेरियान, CNI बेबायदि गासैबो गिर्जाफ्रा ज' जानानै महिलाफ्रा बिसेसके आइजोफ्रा ज' जानानै बिमा माहारिया ज' जानानै मणिपुरनि थाखाय आर'ज खालामनो थाखाय जोङो फैदों जाहाथे थाबैनो मणिपुराव गोजोन थासारिया सफैफिनो आरो जायफ्रा बेवहाय शान्तिनि थाखाय खामानि मावदों बिसोरखौ जेन इसोरा आशीर्बाद होयो, दैदेनो, गियान होयो आरो बिभिन्न कनफ्लिक्टिं ग्रुपफोरनि गेजेरावहाय मोनसे बुजाफोरा लाबोयो, गोरोबलायनायनि लाबोयो, बेखौ हास्थायनानै जों दिनै आर'ज गाबदों। गोजोननायखौ मणिपुराव फैफिनथों होनदों। हिंसानि गोसो बेफोरो गोजान जाथों। बे मणिपुरावल' नङा, गथै देशआवनो सासे बिमाया फिसाखौ जोनोम होनानै फिसाफोरजों बुथारजानाय मा सक्ति जोनोम होखो? जों बिदि जोनोम होआखैमोन। बेनिखायनो बिमा फिसा गथै देशआव जेन जनजातियावबो बेंज्लायो, गोजोननाया फैयोब्लासो ना मोजां थांनानै थानो हागोन न'खराव। बेनिखायनो देशआव बेनिखायनो जों गोजोननायखौ लुबैयो आरो भुल बुजा-बुजि जानायफ्रा जेन सोरबा थांना फोरोंहैनानै बानजायहैनानै गोजोननाया फैयो बे हादराव। निश्चय काउन्सिलिंनि आंखाल जादों, गोजोननायनि आंखाल जाबाय, अननायनि आंखाल जाबाय, गियाननि आंखाल जाबाय। बेनिखायनो जों प्रार्थनायाव थागोन जेन बे हादराव गोजोननाया जोंनि फुरा भारत हादराव बेबादि गोजोननायनि आखुथाय जेन गथै देशआव जायगा मोनो। बेनो जोंनि आर'ज गाबनाय। बेखौबो जोङो बे मणिपुरनि बायदि गद गोनां मोजाङै निर्दिष्ट जोङो मिथियोब्ला जोङो बेबायदिनो आर'जआव एखे जोङो आर'ज गाबगोन जोंनि देशआव गोजोननाया फैनाय बायदि। हिंसा जिनिसानो खुनु हादोराव जेन जायगा मोना, गोजोनै थासारि जनजाति जानानै जों जेन गोदान जेनेरेसन आइडिय'लजि उइसडम गोनां, नलेज गोनां गोदान गथ'फोर जेन जोङो हादोराव बेंगिरि गालांनो हायो। जों बिमाफ्रा आर'ज खालामगोन। बेनि बादै जोंहा जेबो हाथियार गैया बाबाफोर। हाथियार गैया जोंहा जेबो, आर'जआल' जोंनि हाथियार। आफा इसोरनाव बिनाय बेनो आंनि फोरमायथि।
बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेरफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सचेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटिनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।